बरदल'नि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 15 तिथि 3 बोसोरारि जथुम्मा बेखौ दलापारा गामिनि गोथार बाथौ सिबिसालियाव खुंनाय जादों साननैनि हाबाफारि लानानै। बे साननैनि हाबाफारि लानायाव दिनै गिबि सान। बे गिबि सानाव मोननै सावरायमा मेल दङमोन। बेनिनो मोनसे सावरायमेला जानानै थांनायनि उनाव दा मोनसेया जाबाय दङ। बेहाय मोनसे लाइमोन आरो माइनावफोरनि मोनसे दङमोन सावरायमेल। बेहाय मोनथाम आयदाखौ लानानै जादोंमोन। बाथौ धोरोमखौ मुलुगनां गासै बिथिङाव जौगाहोनाय लाइमोनफोरनि बिफाव आरो मोनसेया जाहैबाय बाथौ धोरोमनि गेजेरजों लाइमोनफोरनि गियान आरजिनाय आरो आदर्श गोनां जिउ खांनाय। मोनसेया जाहैबाय बर' सोदोमस्रिनि गुदि बाथौ धोरोमनि सिबिखान्थिजों सिजौआरि गियान। दा जोबोद मोजां सोंथि। नोंगौ बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनायाव जोंनि लाइमोनफोरा मा हाबा मावनांगोन। गुबैयै जोंनि लाइमोनफोरा आथिखाल बुब्लियाव गोबां सोलोंथाइ गोरों जाबाय। सोलोंथाइ गोरों जानायनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि गासैबो गियान बोसोन तथ्यफोरखौ लिरनायनि गेजेरजों आरो सेमिनार खुंनायनि गेजेरजों बर' माहारिनि अनगायैबो बा जोंनि आसाम हादरनि अनगायैबो जुदि बे धोरोमनि गासै बिथिंफोरखौ लानानै जोङो आसामनि अनगायै भारत हादर बा गुबुन हादरफोराव गोरों स्कलारफोरखौ लानानै रिसार्च खालामहोनायनि गेजेरजों जुदि बर' रावनि अनगायैबो जोङो गुबुन रावफोराव लिरनानै दोनोब्ला बा स्कलार रिसार्च खालामोब्ला होमबा जोङो आर'जफोर बा बिजाबफोरखौ खान्थिफोरखौ जोङो बोसोनफोरखौ बर' रावनि अनगायै असमिया हिन्दी इंराजि बा गुबुन रावाव लिरनानै फोसावोब्ला आरो बे फोसावनाया बैसोर गुबुन राव हारिफोरनि थाखाय अनसायजाथाव जायोब्लानो जों मुलुगाव गोसार होनो हागोन। आरो दिनै जोङो बे जोंनि धोरोम बा गुबुन जायखिजाया बिथिंफोरखौनो फोसावनो थाखाय गोबां गोरलै जानानै फैबाय। मानो होनोब्ला दिनै मास मिडियाफोरा निउस पर्टेलफोरा दिनै गोबां सुबुंफोरनि आखाइफोराव थाबाय। जों दसेनि गेजेराव मोनसे जायगायाव प्रग्राम जानायफोरखौ फेसबुक बा इमेलनि गेजेरजों वाट्सएपनि गेजेरजों गोबां जायगायाव जोङो दैथायहरनो हायो। इउटुबनि गेजेरजों जों बेफोरबायदि फोसावनायफोरखौ गुबुनफोरनो फोसावनो हायो। बेफोरबायदि खालामोब्लानो जोङो मुलुगनां खालामनो हागोन होननानै फोथायो। गेदेरमा बाथौ सिबियारिफोरा बुंदों जेनेबा बर'नि सोदोमस्रिया जाबाय बाथौ धोरोम। सोदोमस्रि होननानै बुङोब्ला मोनसे हारिनि गेजेराव जायफोर आदर्शखौ लानानै थांनानै थानाय गासै हाबा हुखा राव हारिमु धोरोम खान्थि मावनाय दांनाय न' बां लुनाय गासैबो बिथिंखौ लाजोबनानै मोनसे सोदोमस्रि जायो। आरो बे जोंनि सोदोमस्रिया गोदोनिफ्रायनो दंखायोमोन। बैफोर सोदोमस्रिखौ जोङो माखासे समनि बाबेननायाव जोङो बबेखौबा एंगारनो गोनां जादों, बबेखौबा गोदानै सोरजिफिननो गोनां जानानै फैदों। बेनिखायनो जोङो बाथौ धोरोमनि सोदोमस्रिखौ नायोब्ला जोङो दिनै बुंनो हायो मा बर' हारिनि जिथु सोदोमस्रि बे बाथौ धोरोमनि गेजेराव दङ। मानो होननानै बुङोब्ला दुलाराय बुहुमनाङै नङाब्लाबो जेराव बर'फ्रा जोनोम जाजेनदोंमोन जारिमिन मुगानि सिगांनि बाथ्राखौनो होन, चीन हादरनि यांसिकियाङाव जोनोम जानायनि अनगायै आसाम हादरसायाव प्रागज्यतिसपुराव रायजो जानाय बैफोर गासैखौबो नायबिजिरजोबोब्ला बर'फोरा दिनैसिम थांना थानायाव गोदोनिफ्राय सोदोमस्रिखौ गासैखौबो लानानै दङना गासैखौबो सोलायजोबनानै रायजो जानानै दङ। बेफोरखौ जोङो जुदि नायबिजिरजोबोब्लानो बर'नि सोदोमस्रिखौ दिनै जों बुंनांगोन मा बर'नि बाथौ साइकेल रेलि खालामगोन होननाय खोनानो मोनदों। ओमफ्राय बे समाव रायजोफोरखौ मा खावलायगोन? जों खावलायगोन जाहाथे बयबो
रायजो राजाया जोंखौ मदद होयो साइकेल रेलियाव मदद होयो बयबो ग्रुप ग्रुप फैनानै जोंखौ जाहाथे जोंनि धोरोमारि गौथुमनि जाहाथे जौगानायाव बिश्व दरबाराव जोंनि जाहाथे मुलुगनां माबायाव जोंनि धोरोमखौ जाहाथे लांनायाव जाहाथे सहाय सहयोग खालामनो हेफाजाब होयो बिनि थाखाय जों रायजोफोरखौ खावलायगोन आरो रायजोफ्रा थांगोनबो ग्लोब ग्लोबनो गावनि धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे गावनि धोरोमखौ जौगालुआव लांनो मुलुगनां जौगानायाव लांनो थाखाय बयबो लैहोर लैहोर फैगोन होननानै आं खोनानो मोन्दों बेनो आसा खालामो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम बरदर बियाबनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखर बावदों फैगोना जों मेसेज मोन्दों आरो बिथांमोनखौ दिनैनि माबाजों मेसेज होदों जाहाथे बयबो फैलायनानै ग्लोब ग्लोब फैनानै जोंनि खौसेथिखौ लाखियो आरो जोंनिया बेनो बाथौ धोरोमारि गौथुमाव दासिमबो जों माखासे माबाफ्रा बुजिनाय माबा फैयाखै दा फैहांनो जों गोरों गोरों माखासे फैदों दा जेरै जों फुंखा सुबुंफोर होदों लाइमोनफोरनि फुंखा सुबुंफोर ओरैबायदि मोजां फुंखा माखासे जोंनि लाइमोनफोर फैदों आसा खालामो जोंनि टारगेट लादों नै एबा दिनैनि सावरायनायनि गेजेरजोंनो जों माखासे कलेजियेटफोरखौ जायफोरा कलेजाव फरायनाय स्टुडेन्टफोर दं बेफोरखौ खेबसे खौसे गासैखौबो लिंहरनानै जों मोनसे सावरायमेल लानो सानदों निस्सय होनबा बुजिगोन धोरोमा मा धोरोमनि गेजेरजों जे बर' हारिखौ मोजाङै दैदेनलांनो हायो आरो फरायनायजों लोगोसे धोरोमफोरानो जे समाजखौ सोदांलांनो हायो हारिखौ सोदांलांनो हायो हारिमुखौ सोदांलांनो हायो बेयाव निस्सय होनबा लाइमोनफ्रा बुजिगोन बेनिखायनो जों सानदों माखासे कलेजियेट गथ'फोरखौ बा फरायसाफोरखौ लिंहरना जों मोनसे जथुमा लिंनो सानदों आरो बाथौ हारि माबाखौ साखोन सिखोन खालामोबा जोंहा बहुद मावनांगौ हाबाफारि दङ जोंना जेनेबा दौरिफा गुरुफोराबो निट एन्ड क्लिन खोब साखोन सिखोनै गावनि माबा गामिनि हयथ' मन्दिरफ्राव थांनानै मोजाङै बुजायनो हानाय मोजां माबा जानांगोन आरो जोंनि जायथु दैदेनगिरिफ्राबो माखासे बाथौ तत्त्वफोरखौ मोजाङै बुंनो हानाय मोजाङै माने बुजायनानै मानसिफोरखौ मैथ्रु खालामनो हानांगोन होनबासो जों सानगोन होनबासो रायजो राजाफोरखौ नंमारगौ जोंनि गुबै धोरोमा बाथौ धोरोम होनबासो रायजोफ्रा ग्लोब ग्लोब फैनानै गावनि धोरोमखौ माने गनायना लागोन होनबासो जोङो धोरोमखौ फोसाबनायजों लोगोसे समाजखौ फोसाबनो हागोन समाजखौ फोसाबनाया सोलोंथाइ गुबैयै जोंना सोलोंथाइखौल' लायो सोलोंथाइ माबाया जे अकल सोलोंथाइ लानानैसो मोनसे गियान मोनो नङा धोरोम माबायोबा बांसिन गियान मोनो धोरोमजों लोगोसे सोलोंथाइ लाफायबाय बे मानसिखौ सुबुंखौ बा बे स्टुडेन्टखौ रावबो माने हमथाना लाखिनो हाया आरो सोबावबो माने आखा फाखा जानानै सोरखिलांनो हायो आरो बियाबनि 12थि जा जथुमा बे जथुमाखौ गाजा गोमजायै जों साननैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों बे हाबाफारिखौ बे 12थि जथुमाखौ जोङो थांनाय बोसोरावनो जोङो खुंनो गोनांमोन नाथाय बुहुमनां मोनसे COVID-19नि जा गिख्रंथाव भाइरास बे भाइरासनि जाहोनाव जों बे जथुमाखौ खुंनो हायाखै नाथाय दिनै जोङो सम आरो खाबुखौ बोथोरखौ लानानै जों दिनै 23 आरो 24 जानुवारि 2021आव जोंनि बरदल'नि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जा 12थि जथुमा बे जथुमाखौ जों दिनै गाजा गोमजायै खुंबाय बिनिनो दिनैनि जोङो गिबि हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव जोङो दौरि आफादनि जों मोनसे सावरायमा मेल जादोंमोन आरो बेनि उनावहाय जोङो नैथि हाबाफारि बायदियै नैथि खोन्दो बायदियै जोङो बरदल'नि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि जों मोनसे सावरायमा मेल जागासिनो दङ जों माखासे आयदाफोरखौ लानानै फुंखा सुबुं जोङो हांख्रायनानै बे सावरायमा मेलखौ जोङो खुंनाय जादों दा मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय जोङो जोंनि बियाबनि थान्दै मेल बे थान्दै मेलखौ जोङो सालायनाय जागोन बे थान्दै मेलाव जोङो गोजाम बिबानखौ सिफायनानै जोङो गोदान बिबान दाफुंनाय जोंहा हाबाफारि दङ आरो बेनि गेजेरजोंनो जोङो माखासे 3 बोसोराव जोंहा मावनो गोनां माखासे हाबाफारिखौ लानानै जोङो माखासे थांखि आजावनाय जोंहा हाबाफारि दङ बेफोर गासैखौबो लानानै जों दिनै जोंनि 59 गामिनि थान्दैफ्रा दिनै बाहागो लाफैदों लोब लोब बाहागो लाफैदों दौरिफा गुरुफोर बाहागो लाफैदों गागि बाथौसाफोर बाहागो लाफैदों बेजों लोगोसे लाइमोन माइनाव गासैबो दिनै ग्रोम ग्रोमै जोंनि नैबे जथुमायाव 12थि जथुमायाव बाहागो लाफैदों बिनि थाखाय जोङो गासैबो बाथौसाफोरनिफ्राय जोंनि बरदल'नि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो रोजा रोजा साबायखर होदों आरो जोंनि बे जथुमाखौ फोस्रावनायनि थाखाय बे बिजोंनिसिम जोङो जोंनि
बोखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बरदलनि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो रोजा रोजा जोङो साबायखर जों जासिदों। जोंहा फोथायनाय दङ दुलाराय बाथौ गौथुमा बुहुमनि बर'फोरखौ दिनै बाथौ धोरोमखौ लानानै जे बर'फोरनि गेजेराव मोनसे खौसेथि आब्रुथि गोनां जा मोनसे सिबिथाय बे सिबिथायखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों जा खौसेथि जौगालु बर' समाज गायसंनायनि जा हाबाफारिजों मावगासिनो दङ बे थांखि आरो नोजोरखौ जाफुंहोनो थाखाय जों दिनैनि नैबे सावरायमा मेलाव लाइमोनफोरनि सावरायमा मेलनि गेजेरजों जोङो लाइमोनफ्रा माबोरैहाय बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनायाव बोरै बिफाव लानो हायो बे आयदानि बागै जोङो माखासे बुंथिगिरिफोरजों हांख्रायनानै जों दिनै सावरायनाय जादों आरो माइनावफोरा जों न'खर बेंनायाव माबोरैहाय न'खरखौ गोजोनै जों बेंनो हायो बेनि बागै फुंखा सुबुं हांख्रायनानै जों दिनैनि नैबे सावरायमेला जोंहा सोलिगासिनो दङ। दा मोनाबिलियावबो जोङो माखासे आयदाफोरखौ लानानै जों सावरायगोन जायनि गेजेरजों जों बुहुमनि बर'फोरा खौसे जानानै जोङो आब्रुथि गोनां बुहुमाव संसार जानो हायो बेनि माखासे हाबाफारिफोरखौ लालायनानै बोसोन खान्थिफोरनि गेजेरजों बेनि अनगायैबो जोङो फुंबिलि समाव दौरिफोरनि मोनसे बोसोन खान्थि दंमोन जोंहा बे बोसोन खान्थिनि गेजेरजोंबो दौरिफ्रा सासे दौरिफ्रा माबोरैहाय डिसिप्लिन आब्रुथि गोनां जोंनि सिबिखान्थिखौ सिबिनायाव जों बोरैहाय रल लानांगौ बेनि बागै जोङो सावरायनाय जादोंमोन। दा मोनाबिलियाव जोंहा मोनाबिलिनि आर'ज मोनसे हाबाफारि दङ बे आर'जनि गेजेरजों जोंनि सिबिनाय खान्थिफोरखौ जों माबोरै आब्रुथियै जोङो लांनो हायो बेनि बागै जोंहा बोसोन खान्थि आवरायनाय दङ। बे बोसोन खान्थि